दिनैहाय जोङो बिटिआरनि सिङाव जोंनि नैबे बेंटल हालामाव जोंहा गोदानै मोनसे BMN निउस मोनसे पर्टेल बिथांमोनहा दिनै मावख' बेखेवदों। बे मावख' बेखेवनायाव आंखौ आलासि बिथांमोनहा निसय लेंहरनानै आं बाहाय नुजाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोननो रोजा रोजा आं साबायखर जासिगोन। आं मिजिं खालामगोन बे जोंनि जे BMN निउस बे निउसनि गेजेरजों जोङो गोबां माखासे जोंनि गामियाव थानाय समाजाव थानाय ओनसोलाव थानाय रायजोआव थानाय हादोराव थानाय बे गोबां जेंनाफोरखौ बिथांमोननि गेजेरजों जोङो रायजोफोरनिसिम जोङो फोसावनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना मोजाङैनो मावफुंनो हाथों। आं मिजिं खालामगोन बिथांमोना गोथां मोनसे निउस रायजोफोरनिसिम दैथायनो हाथों। आङो बेखौनो आं खावलायगोन। दिनैहाय जोंहा गोबां बोसोर सिगां जोंनि बे ओनसोलाव बा जोंनि रायजोआव जोंनि हादोराव बेबायदि पर्टेल निउसफोरखौ जों नुनो मोनाखैमोन। इलेक्ट्रनिक मिडियानो होन जा प्रिन्ट मिडियानो होन बेबायदि पर्टेल जों बेबायदि नुनो मोनाखैमोन। आरो दिनै फैयै फैयै जोङो बेखौनो बुंनांगोन जोंनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय निसय जोंनि गेजेराव सफैबाय। बे जावरिखांनायनि गेजेरजोंनो बर'फोराबो जे बुहुमाव जोंनि जाथिखौ जोंनि समाजखौ जोंनि बायदि बायदि बिथिंखौ फोसावनायनि दिनैहाय जोङो गोबां बेबायदि पर्टेल जोङो नुगासिनो दङ, खौरां बिजों जों नुगासिनो दङ आरो बिथांमोना निसय मैखोमै बाहागो लानानै दिनै जोंनि गोबां जेंनाफोरखौ बिथांमोना फोसावगासिनो दङ। आं मिजिं खालामगोन सरकारनि माखासे आसनियानो जा जोंनि गोबां माखासे आफादफोरनि थासारियानो जा बेफोरखौ गासैखौबो लाजोबनानै जोङो देशआव हादोराव जोङो फोसावनायनि गोख्रों हाबाफारिया निसय सोलिनांगोन, मावनांगोन आरो जोंनि गेजेराव जाहाथे जे जोंनि जावरिखांनाय बे जावरिखांनाया निसय लाबोनांगोन। आङो मिजिं खालामगोन जोङो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बे पर्टेलनि गेजेरजोंनो जोङो गोबां दिनै माखासे जोंनि बायदि बायदि जौगानायनि फारसे जोङो फोसावनो हानाय मोनसे मोजां मोनसे थासारि जोंनियाव फैगासिनो दङ आरो बे थासारिखौ जोङो रायजो राजाफ्रा बुजिनो हानांगोन, रायजो राजाफ्रा बजबनो हानांगोन आरो मोजां फारसे लांनानै जोंखौ सारा बुहुमावनो मिथिसार जानायनि थाखाय जोङो खामानि मावनो हानांगोन। आरो बेबायदि खामानि मावनो थाखाय दिनै आङो बे BMN निउसनि जे जोंहा बाहाय जोंहा मेनेजिं डाइरेक्टर दङ, दा बिथांमोनखौबो आङो मोजां रल, मोजां रेसपन्सिबिलिटि लानानै जाहाथे खामानिखौ मावगोन आं बेखौ मिजिं खालामो। आरो जोंनि जायफ्रानिफ्राय BMN निउसाव एडिटर इन चिफ हिसाबै दिनै जायहा दिनै बिबान मोनदों जोंहा जोहोलाव मोसाहारि बिथांमोनहाबो मोजाङैनो जाहाथे खामानि मावनो नाजागोन आरो जायफ्रा दिनैहाय बाहाय खौरांगिरि महरै बिथांमोनहा दिनैहाय खौरां बुथुमनानै जे खामानि मावनायनि जे बिथांमोननो जेरैबायदि गोहो होदों बे गोहोफोरखौबो जाहाथे मोजां खामानियाव बाहायनो हाथों आं बेखौ मिजिं खालामो। आङो बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे फारफ्रोमबो बिथिंखौ जौगानायनि फारसे नोजोर लाखिनानै नैबे जोंनि BMN निउसनि जे खौरांगिरिफोरखौ मदद खालामनानै जोंनि माखासे गोबां जेंनाखौ जों फोसावनो हानायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जाहाथे जोङो बयबो खौसेयै मावफुंलांनो हाथों आं बेखौबो आं मिजिं खालामो।